Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। दिनै 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावगोन। दिनै फुंनि 10 रिंगायाव फरायसाफोरा मेट्रिक आनजादनि फिथाइखौ वेबसाइटनि गेजेरजों नायनो हागोन। बेफोर वेबसाइटफोरानो जादों resultsasam.nice.in, assam.shiksha.in, indiaresults.com, exametc.com, assamjobalerts.com, jagranjos.com बायदि। गाबोन 8 जुनाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि सायाव बर'नि फेस्ला फावखुंगुर थामहिनबा इउपिपिएल दोलोनि सासे गोख्रों मावथि फैला बरगयारिनि बिबुंथि। कक्लाबारि बियाबाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आनो देरहाखादोंमोन। नैबे उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएलआ देरहागोना रोखा होनना लोगोसे कक्लाबारि बियाबखौ जौगाहोनो थाखाय रायजो राजाफोरखौ इउपिपिएल दोलोनि बिजाथि मन्टु बर'नो ट्रेक्टरनि सावगारियाव फट होनानै देरहासार खालामनो थाखाय खावलायदों फैला बरगयारि बिथाङा। लोगोसेनो कक्लाबारि बियाबाव सासे मावफुं सोद्रोमा मोननो थांगासिनो होननाबो बुंबावो बिथाङा। मोनसे दुखुनांथाव जाथाय। सासे बर'नि फिसाया थाइजौ बिफांनिफ्राय गोग्लैनानै जिउ गोमायो। कक्राझार जिल्लानि सालाकाटि एनटिपिसि कम्पानि सिङाव मोनसे गिलु-बालु जाथाय। बर' खुस्राखाथि गामिनि कलेन बर'नि फिसाज्ला नमल बर'आ एनटिपिसि कम्पानि सिङाव थानाय फांसे थाइजौ बिफाङाव गाखोनाय समावनो हरखाब गोग्लैनानै गंसे रथ'आव हाबजायो। बे जाथाय जानाय लोगो लोगोनो गोब्राब हालतआव नमल बर'खौ फाहामथायनि थाखाय बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नमल बर'नि जिउ गोमायो। भारतारि रेलवेनि गोदान थांखि। कक्राझारनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। कक्राझार आरो भुटाननि गेजेराव रेलगारि खारसिगोन। भारत आरो भुटाननि गेजेराव रेल लामा लुफुंनो थिरांथा। बिटिआरनि गाहाय सदर सहर कक्राझारनिफ्राय चिरां जिल्ला जानानै गेलेमफु थांनाय रेल लामा लुफुंनो बिथांखि मिरु सरकारनि 1000 कोटि राङारि बाजेट। कक्राझार जिल्ला कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय मुराबारि गामिनि बारग' एनडिएफबि बुद्धा मुसाहारि उरुफे एमबिरबाय बिथाङा दिनैसिम गावनि नखराव गिदिंबोफिननो हायासै। मख'नो गोनांदि थांनाय 2007 मायथाइनिफ्रायनो बर' हारिनि रैखाथिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै गावखौ बावसोमबोनाय एमबिरबाय बिथाङा एनडिएफबि आफादाव हाबनानै हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गावखौ बावसोमना दंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला मोनसे समाव बिथाङा एनडिएफबिआव हाबनानै गोबांथार आफादनि नेमखान्थिजों खामानि मावनानै दंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा बिथाङा एनडिएफबि हानजायाव थानानै बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो उदां अख्राङाव फैनायखौ नुनो मोनासै होनना मिथिनो मोननाय जादों। बिनिखायनो एमबिरबायनि नखरा गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे नखरनि जाथि खुरमाफोरखौ लानानै गामिनि नेमखान्थि बायदियै बिथांनि मुङाव गाबोन 8 जुनाव सारादु खुंनो थाखाय थिरांथा लानाय जादों। आसामनि सासे सुबुङा 4 बोसोर इउटिउब सालायना गोबां रां खामायबाय। आसाम हजाइनि इमरानुद्दिन मुंनि सासे सुबुङा 4 बोसोर इउटिउब सालायना 3 कोटि रांनि गंसे नामी दामि समायना रमायना गंसे न' लुबाय। गंब्रै नामी दामि समायना रमायना बिलाथि गारि बायबाय। गंसे मबाइल श'रुम बनायबाय आरो बिदिनो गोबां बायनो बनायनो हाबाय। हजाइनि इमरानुद्दिना थांनाय 2018 मायथाइयाव आनबक्सिं इन्डिया मुंनि मोनसे इउटिउब चेनेल खुलिदोंमोन। बे 4 बोसोराव बिथाङा नामी दामि न' लुनो गारि बायनो हाबाय। आमेरिकायाव सासे सुबुङा 3.5 कोटि बेथन मोननाय साख्रिखौ नागारबाय। आमेरिकानि नेटफ्लिक्सआव खामानि मावनाय माइकेल लिन मुंनि सासे सिनियर सफ्टवेयार इन्जिनियारा खामानि मावनो बानायनि थाखायनो बोसोराव 3.5 कोटि बेथन मोननाय साख्रिखौ नागारो। मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइयाव सफ्टवेयार इन्जिनियार माइकेल लिनआ नेटफ्लिक्सआव जयेन जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।